थांनानै था जिसु एबा जोंनि इसोरनि अनगायै जोंहा रावबो गैया इसोरनि फिसाफ्रा जों इसोरनि सहायखौ लानांगौ जेब्लासो जों मानसिया धोरोमिया जायो जेब्लासो जों इसोर मिथियै जायो जेब्लासो जोंनि फिसाफ्रा इसोरखौ बावगारो जेब्लासो जोंनि फिसायफ्रा धोरोमिया जानानै गाज्रि हाबा मावनायजों जानाय लोंनायजों जोंनि नखराव जेब्ला गेब्लेयो नखरा अशान्ति जायो बिनिफ्राय उद्धार मोननो थाखाय जों इसोरनि सहाय नांगौ बेखायनो देग्लायनि बोसोराव जोङो इयार अफ रेस्टरेशन होननानै देग्लायनि बोसोरखौ डिक्लेयार खालामनाय जाबाय 2023 मायथाइयाव बर' बेप्टिस्ट चार्च एसोसिएशना दाखांफिननाय एबा लुखांफिननाय बोसोर हिसाबै देग्लायनि बोसोराव जों इसोरनि रावखौ जों सोलोंबाय थागोन जोंनि मण्डलीफोरखौ जोङो दाखांफिननो थाखाय जों लुखांगोन जोंनि मण्डलीफोरखौ जोङो रिभिजिट खालामनो थांनाय समफोरखौ नाहरफिननानै जोङो गाव गावनि जिबनखौ लुखांफिननो थाखाय जोङो खाबु होनो हास्थायदों दाखांफिनो लुखांफिनो रेस्टोर खालामफिनो आरो इसोरनि हास्थायनायाव जों जाहाथे सहैनो हायो दिनै मोनाबिलिनि समाव आरोबाव बे खाबुखौ मोनबावबाय नोंसोरजों इसोरनि रावखौ सोलोंनो थांनायनि सिगां इसोरनि रावाव थांनायनि सिगां आङो जेसेबां मानसि जोंखौ जोथोन लाबाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो साबायखर थाबाय आफा इसोरा नोंसोरखौ बोर होथोंसै जोङो बेवहाय साथामसो जों जयै जोंखौ नोंथांमोना जोथोन लाबाय जेसेबांनाखि अननाय होबाय बयनिसिमबो साबायखर थाबाय लास्ट फाइनाल सेसनाव इसोरनि रावाव थांनायनि सिगां फै जों प्रार्थना खालामनो अनसुमा इसोर जिउआ आफा दिनै मोनाबिलिनि समाव नोङो जोंनो बे जोबथा हराव नोङो जोंनो मा आशीर्बाद लाबोनो इच्छा दङ नोङो आंखौ नोंनि पबित्र आत्माजों सुफुंनानै नों खोथा बुंदों बेयाव जिरायनानै थानाय नोंनि फिसाफोरनि जिबनाव रायज्लायगोन नोंनि इच्छाया परिपूर्ण जाथों जिबनाव रेस्टरेशन जाथों आरो गोदान मिजिं लानानै जिउ खांनो हाथों इसोर आफा जोंनि गासै गोसो मोदोम जिबन नोंनि आखायावनो होदों बेयाव जिरायनानै थानाय नोंनि फिसाफ्रा मा गोसो लानानै दं आं मिथिया नाथाय नों गासैबो गोसोफोरखौ मिथिगौ नोंनो हेन्डेल खालामदो जिसुनि मुङाव बियो आमेन जोङो थांनाय शुक्रबार मोनानिफ्राय लानानै पवित्र आत्मानि बिषय जों सोलोंबोदों पवित्र आत्मानि बिषयाव जोङो 21टा पवित्र आत्मानि गिफ्ट्स बोरदानफोरखौ जों नायबोबाय आं बे गासैखौबो रिपिट खालामनो सानाखै जि बिषयफोरखौ जों सोलोंलांबाय मोननैसोल' बिषयखौ गोसोआव लानाया गाहाम मोनसेया जाहैबाय स्पिरिचुअल गिफ्ट्स जाय गिफ्ट्सखौ इसोरा जोंनो होबाय नोंथाङा नोंथांनि गिफ्ट्सखौ नोंथाङा मिथिबायब्ला बे गिफ्ट्सखौ फोरबोनि गौरबनि अर्थे मण्डली लुखांनायनि अर्थे बाहायनो आवगायदो जेब्लायबो सांग्रां जादो स्पिरिचुअल गिफ्ट्स आरो परित्रानजों लोब्बा दाखालाय परित्राना इन्डिविजुअल पवित्र आत्माया इन्डिविजुअलजों रायलायो मानोना बियो व्यक्ति पवित्र आत्मानि मावनायजों अनुग्रहनि इसोरनि होनाय अनुग्रहजों जोङो लोब्बा दाखालाय अनुग्रहनि मावनाया बेलेग पवित्र आत्मानि बोरदाना बेलेग पवित्र आत्मानि बोरदाना मण्डलीखौ लुखांनो थाखाय अनुग्रहआ परित्राना जाबाय
जिबनाव गनायखौ होनो थाखाय जिबनाव उद्धार होनो थाखाय जिबनाव जोबनो गैयै अनन्त आसाखौ मोनहैनो थाखाय जोंनि जार्निखौ गावनिथिं लांनाय बे मोननैबो आलाग आलाग आरो नोंथाङा सासेया सासेजों सोरबाया हामा मोनलायनानै थानायफोर दङब्ला इसुफोर जालायदोंब्ला बे बिषयखौ साबधान जादों जाय पवित्र आत्मानि गिफ्टआ दिनै जोंनि मण्डलिफ्राव दङ जोंनि बोरदानफोरखौ सिनायदो नोंथाङा आलासि सिबिनायनि गिफ्टब्ला आलासि सिबिदो खोन्थानायनि गिफ्टब्ला खोन्थादो गोसो दुंखांहोनायनिब्ला गोसो दुंखांदो इसोरा गमामायै नोंनो सोमो गोनां हाबा मावनायनि होदोंब्ला इसोरनि इच्छाब्ला नों बेखौबो इसोरनि गौरबनि अथे माव गावखौ दुगा दाजा गावखौ दुगा खालामनायाव पाप मावनाय जायो जेब्ला जोंनि गोसोआव दुगा जायो जेब्ला जोङो गावखौ मोजां साननानै गुबुनखौ हामा सानो बे दिनावनो सैताना जोंनि जिबनाव पाप मावनो खाबु मोनो लुसिफारनि जिबनाव दुगाया सोमजिनाय लोगो लोगो पाप मावनो बियो आवगायदों पाप मावनायखाय बे मुलुगाव जोख्लाय जादों जि दिनाव मानसिया गावखौ गौरब खालामनानै जों लागोन बे दिनानो जोंनि गोग्लैनायनि दिन जायो बेखायनो आं जेब्लायबो गावखौनो सानबाय थायो आं एफा इसोरनि देखायाव गावखौ दुगा खालामनानै लाबाय नामा गावखौ गौरब खालामनानै लाबाय नामा मानोना जों मानसिया गावखौ जोङो गौरब खालामनानै गावखौ जोङो दुगा खालामनानै जों लानो हाया इसोरा जायनो जेरैबादि फोथायनाय होदों जों बेबायदिल' आवगायनो हायो इसोरनि होनाय बायदिल' जोंनि फोथायनायनि मेचुरिटिया थांबाय थागोन बेखायनो जों ख्रिस्टियानफ्रा मिथिनो नांगोन आङो बबेबा खनायाव बबेबा बिषयाव आंनि साननाया आंनि बुंनाया इसोर हामजानाय बायदि जायाखै नामा जों साबधान जानाया गाहाम जोङो सासेया सासेखौ जोङो लुखांलायनाया अति दरखार मण्डलिखौ जों लुखांनांगौ इसोरनि प्रसारनि थाखाय जों आवगायलांनांगौ बाइबेला जोंनो बेखौ फोरोंदों गांसे पितरनि 2:2 पितरनि गेजेरजों इसोरनि जिउआ बेखौ दिन्थिदों सारिजादान गथ'आ जेरै बिमानि आहारखौ सोबनो अरायबो हामलायो बेबायदिनो नोंसोर जिउआव देरलांनो बासायजानाय जिउनि नंथारगौ गाइखेरखौ लोंनो अरायबो हामलायदों जिबनाव देरनो आत्मियाव देरनो जों सोलोंनो नांगोन जोंनि जिबना जेरै जोङो मोदोमाव देरो बेबायदिनो जों आत्मियाव देरनो नांगौ जि दिनाव जोङो प्रभु यीशु ख्रीष्टखौ नाजावबाय बे दिनाव जों गोदान जन्म जाबाय जि दिनाव जोंनि गासै भुल क्रान्तिफोरखौ सिखार लानानै प्रभु यीशु ख्रीष्टनो गिदिंनानै फैबाय प्रभु यीशु ख्रीष्टखौ आंनि प्रभु नोङो आंनि पापनि थाखाय बुजाबाय सैनांबाय ख्रिस्ट'नाव आलाय जाबाय हरजाबाय आरो नोङो सिखांफिनबाय प्रभु आङो नोंखौ फोथायो नोङो आंनि बासायगिरि नोङो आंनि अन्तराव फैदो जेब्ला जोङो प्रभु यीशु ख्रीष्टखौ निमन्त्रण खालामगोन बे दिनाव जों गोदान जिबनखौ मोनो गोबां समाव जोंनि मण्डलिफ्राव जों नुयो सोरबा जौ फाग्ला जायोब्ला जों गामिनि मानसिफ्रा नेवसिनो नागिरो सोरबा निसा बाहायनानै सर' जाबायब्ला जों बिसोरखौ गाज्रि मेगनजों समाव नायो बेयाव सोरबा बेबायदि दङब्ला नोंथांखौबो इसोरा अनो मुलुगनि गासैबो मानसिखौ इसोरा अनो नोंथाङा बबेबा गाज्रि हेबिटजों गाज्रि सर'जों गाज्रि जानाय लोंनायजों सरब जादोंब्ला
गाज्रि हाबा मावनायनि आखुथाया नोंनियाव दङब्ला सोरनियावबा जिनाहारि खालामनो गोसो जानाय आखुथाया दङब्ला सोरनावबा खावनाय सर' दङब्ला सोरनावबा रायखोमानाय सर' दङब्ला सोरनावबा मानसिफोरखौ बखिनायनि सर' दङब्ला सोरनावबा गाज्रिखौ मोजांखौ नायनो हायै दङब्ला सोरबा जानाय लोंनायाव गोफबनानै दङब्ला जिसुआ जों बयखौबो अनो जों बायदि पापी मानसिनि लागै जिसुआ बे मुलुगाव फैदों जोंखौ बियो अननानै गावनि जिबनखौ होदों नाथाय जोंनि खामानिया बे जिसुनि परित्रानि लामाखौ जों नाजावनांगोन जिसुनि परित्रानि लामाखौ जोंनि जिबनाव ग्रहण खालामनांगोन जों गोसो सोलायनांगोन गोसो सोलायनाया माखौथो बुङो गोसो सोलायनाया गोसो सिङाव परिबर्तन जानानै बाहेराव बियो नुजायो गोसो सिङाव बियो खामग्लिनानै गाग्लिनानै बायग्लिनाय गोसोजों बियो बाहेराव प्रकाश जायो बाइबेलाव खोन्थादों सखिवा सासे थगायग्रा मानसिमोन खाजना खांग्रा टेक्स कालेक्टर जानायलाय मानसिफोरखौ थगायै थगायै बियो लादोंमोन जि दिनाव बियो जिसुखौ लोगो मोनबाय बियो गोसो सोलायबाय गोसो सोलायनानै सोरनिफ्राय बियो थगायनानै लाबोदोंमोन बिसोरनो होफिननायनि रादाबखौ बाइबेला जोंनो खोन्थादों गोसो फाफिननाया गोसो सोलायनाया मावनायाव नुजायो गोसो सोलायनाया जोंनि अन्तराव सोमजिनानै जोंनि प्रेक्टिकेल खामानियाव बे नुजानांगोन दिनै जोङो साननै सानथाम बेयाव थाबाय जोङो आत्मिकनि बाथ्राफोरखौ सोलोंबाय दा नोंथांमोना गाव गाव न'आव थांसिगोन नोंथांमोना बेबायदि इसोरनि बाइकखौ सोलोंबाय थानो बेबायदि फोरोंनायखौ मोनबावाबो जानो हागौ न'फ्राव नोंसोर थाङोब्ला गोबाङानो नोंसोरो बाइबेल फरायनो रोङिबो बेयाव थानो हागौ इसोरनि बाइकखौ गोसोआव लादो बेखौ नोंसोर बाहायदो जिखौ नोंसोर थिरांथा खालामबाय बेखौ मावफुंनो नाजादो आत्मायाव नोंसोरो बोलोगोरा जादो बेखायनो कल'सियानि 2:6 पौला बुंदों नोंसोरो ख्रिस्ट' जिसुखौ फोरबो होननानै नाजावनायखाय बिनियाव खौसेयाव थादो ख्रिस्ट' जिसुखौ फोरबो होननानै नाजावनायखाय नोंसोरनि गेजेराव गुलाय गुजाय दाजाबावथोंसै सोरबाया आपोलसनि सोरबाया पलनि होननानै गावस्रानाय दला-दलि जानायखौ साननो नाङा पबित्र आत्माया दला-दलि खालामग्रा जिउ नङा पबित्र आत्मानि मावनाया हामै नङा मोजांनि थाखाय गोरोबनानै था अनलायनानै था सातपना पौला बुंदों नोंसोरो बिनियाव रोदा सु आरो जेरै फोरोंजाबाय बेबायदिनो बिनियाव गाव गावखौ लुखां आरो फोरोंजाखानाय बादि फोथायनायाव बोलोगोरा जा आरो बिखौ लागाबो बाख्नाय जोङो जेरैबायदि फोरोंजाबाय दानिया जोंनि खामानिया जोंनि फोथायनायखौ रोदा सुनांसिगोन रोदा सुनाय माने जोंनि फोथायनायखौ गोख्रों खालामनाय रोदा सुवाब्ला जेरै फांसे बिफाङा खरान जायोब्ला रहायलाङो नोंनि न'खराव गोबां रोखोमनि समस्याफोर फैनो हागौ जोंनि समस्याफ्रा एखे जानाय नङा सोरहाबा जानाय लोंनायनि समस्या जानो हागौ सोरहाबा थाखा फैसानि समस्या जानो हागौ सोरहाबा धार दासिनि समस्या जानो हागौ सोरहाबा हौवा हिन्जावजों अनलायैनि समस्या जानो हागौ सोरहाबा बेमार आजारनि समस्या जानो हागौ सोरहाबा बिमा बिफा आरो फिसाफोरनि गेजेराव समस्या जानो हागौ सोरहाबा गुबुन गुबुन रोखोमनि जोंनाव समस्याफोर बे मुलुगाव थानाय समाव फैगोन बे मुलुगावनो सैनांगौ गोबां दं मानसिनि गोसोआ अननाया गुसु जालांगोन बेबायदि जोबथा मुगायाव जोंनि फोथायनायखौ रोदा सुवाब्ला
जेब्ला नोंथाङा गोब्राबथार सैनांगोन बे समाव नोंथाङा बुंगोन अ इसोर आंनि थाखाय बे सैनांनाया बांद्राय जाबाय आंबो आंनि जिबनाव खननैसो आं प्रभुखौ बुंदों आफा इसोर बे सैनांनाया आंनि थाखाय बांद्राय जाबाय इसोर आफा आंनि थाखाय बे बांद्राय जाबाय नोङो आंनो मानो बेबायदि सैनो होखो आंखौलाय आंबो इसोरजों खोथा नारलायदों आं इसोरखौ बुंदों नोंनि इच्छा बे नङाब्ला आंखौ मानो नोङो बेबायदि खालामखो आंबो इसोरजों नारलायदों खिन्थु इसोरा आंनो जेसेबां आंनि जिबनाव जुजिनांनायफोर फैदों इसोर आंनो सैसोनो हानाय बोरखौ बियो होदों सैसोनो हानाय आत्माखौ इसोर आंनो होदों अनजानाफोर जों सैसोनो हायाब्ला जों उथ्रिनो हानाय नङा जों ख्रिस्टियानफ्रा गोबाङानो सैसोनो हाया सैसोनो हानाय पबित्र आत्मानि गितखौ जिबनाव निमिन्थन खालामनानै ला इसोरनि बोरजों लुखांलां फोथायनायाव गोगोम जा फोथायनायाव रोदा सु आरो लागाबो बेखौ बाख्नाय नोंथांमोना दा गाबोन अखानायैब्ला न'आव थांसिगोन इसोरनि बायख'आव नोंसोर रिफ्लेक्ट खालामदों गिर्जाफ्राव नोंसोर थां गिर्जा प्रार्थनाफ्राव थां जेब्लायबो प्रार्थना खालाम जायफ्रा फरायनो रोंगौ बाइबेलखौ नोंसोर फराय आत्मिकआव दे जेरैबादि गथ'फ्रा बिमानि आहारखौ सोबनो मोनजानो थाखाय जेब्लायबो हामलायो जों ख्रिस्टियानफ्रा इसोरनि बायख'खौ मोनजानो थाखाय देरनो थाखाय जों जेब्लायबो इसोरनि जिउनि फोरोंनाय इसोरनि बायख'खौ जोंनि जिबनाव लानानै देरनो हामलायनो नांगौ अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जोङो संसार जानायखाय बे मुलुगाव खामायनायखाय जोंनाव दाउ अमानि उसुं खाथियाव संसार जालायनायखाय गामि ओनसोलाव थानायाव जोंहा समाव बोराबलायनाय सफैयो समाव जों नांलाय खमलाय जायो समाव मण्डलियाव जोंहा एना एनि जायो समाव जोंनि एरियायाव समस्या सफैयो समाव इसोरनि खामानि मावनायाव समस्या सफैयो समाव गावजों गावजों दुखा दुखि होयो समाव सोरखौबा जों आघात होयो सोरनिबा खोथा बुंनाया सोरनिबानि थाखाय थिर गावनाय बादि जायो जायहा आघात होजायो बे मानसिया क्षमा होनो जोबोद गोब्राब जायो खुगाजों जोङो क्षमा होनो होननाय बुंनाया सहज खामानि प्रेक्टिकेलि सासे मानसिखौ क्षमा होनाया अति गोब्राब नोंथांमोना बेबायदि अभिज्ञता दंना गैया आं मिथिया खिन्थु आंनि जिबनाव इसोरा आंनो बेबायदि अभिज्ञता होदों आंनि जिबनाव जि अभिज्ञताखौ इसोरा होदों आं सानदों बियो इसोरनि महिमानि लागै मानसिफोरनि जिबनाव बुजिनायखौ लाबोनो थाखाय जेब्ला आङो बाइबेल कलेजाव थांदों आंबो सेकुलार फिल्डनिफ्राय फैनाय मानसि आङो जेब्ला बाइबेल कलेजखौ फरायनो थाग थियारि जाबाय आङो बाइबेल कलेजखौ सोरगो रायजो बायदि होननानै नुहुरदोंमोन बाइबेल कलेजाव फोरोंग्राफोरखौ सोरगोनि दूतफोर बायदि बे गेदेर मिजिंखौ लानानै आङो बाइबेल कलेजाव थांदों बिडि फरायजेननो प्रथमबार थांदों आं बिटिएस फरायाखै आं डाइरेक्ट बिडि फरायनो थांदों प्रथमबार जेब्ला आं बाइबेल कलेजाव आगान हैदों सानसेनि उनाव सानसे सोलोंनायफ्रा जाबाय डाइरेक्ट बिडि फरायनायखाय जोंनि लडनाबो एसे बारामोन स्टार्टिंनिफ्रायनो ग्रीक हिब्रु फरायनो गोनां जादों बे समाव सासे मास्टारा जोंखौ जोबोद मेमरि भार्स लानो थिनबाय थायो साप्ताह मोनफा गाहाम मुखस्थ लानो थिनो आरो जोंहा गोबां फरायनांगौ थानायलाय जोङो दिगदार मोनबाय बे समाव सानसेखालि बे मास्टारखौ बुंबाय सार जोङो बिडि स्टुडेन्ट नोङो जोंनो बेबायदि मुखस्थ'फोर खालामनो गोबां होब्ला
जोंनि माखासे फरायनायफ्रा थालांगोन बे मखस्थ'फोरखौथ' जों न'आवबो लानो हायो माथो जेब्ला आं बे मास्टारखौ मखस्थ' लानायनिफ्राय मेम'रि भार्स खालामनायनिफ्राय एसे रेहाय मोनो जेब्ला बुंदों बे मास्टारा जोबोद रागा जोंबाय आंखौ रागा जोंनानै आंखौ क्लासनिफ्राय गेट आउट होनबाय नालाय आङो बिराद दुखु मोननानै गाबनानै क्लास रुमनिफ्राय ओंखारनानै थांबाय सासे सेकुलार ग्रेजुवेट आङो गुल भिजन प्रजेक्टआव मावनानै आं थांदों आंहा फिल्डनि एक्सपिरियेन्स दङ जेब्ला बे मास्टारा आंखौ क्लासनिफ्राय गेट आउट होनबाय दुखुजों मेगन मोदैजों थांनानै आं बुंबाय प्रभु आं बाइबेल कलेज फरायलिया आं सेकुलाराव थांफिनोसै जेब्ला आंनि डिसिसना स्प्रेड जाबाय गासै स्टुडेन्टफ्रा फैनानै आंखौ बानजायफैदों मास्टारफोर बानजायदों प्रिन्सिपाला लिंहरनानै बानजायदों प्रेसिडेन्टआ लिंहरनानै बानजायदों फाइनालि आं इसोरनि जिउजों कम्फर्ट जाफिननानै दे होमब्लालाय आं फरायनोसै दानिया मा जाबाय फरायनोथ' थांखि लाफिनबाय खिन्थु बे मास्टारनि क्लासाव हाबनांगौ प्रब्लेम जाबाय दानिया आंना बे मास्टारखौ नुब्लानो राग जोङो आल्ला बे मास्टार आंखौ बेबायदि खालामदों दानिया बे मास्टारजोंनो आं फोरोंजानांगौ बे क्लासावनो आं जिरायनांगौ नुब्लानो रागा जोङो सानसे थांबाय साननै थांबाय सप्तासे जाबाय सानफ्रामबो प्रार्थना खालामो आं इसोर आफा बे मानसिखौ क्षमा होनो आंखौ बोर होथारदो क्षमा होनो बावगारनो बोलो होदो हाया नुब्लानो रागा जोङो सप्तानै जाबाय हाया सप्ताथाम जाबाय हाया नुब्लानो रागा जोंखाङो बे मास्टारा आंखौ बेबायदि खालामदों मास मोनसे जाबाय होमब्लाबो आं क्षमा होनो हायाखै दानिया मा जाबाय सानसेखालि फुंनि समाव आं प्रेयार रुमाव प्रार्थना खालामगासिनो दंमोन बै समाव बे मास्टारा सोरबा स्टुडेन्टखौ नागिरफैगासिनो दङ दानिया प्रेयार रुमनि दरजाखौ ठक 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 सौफैबाय बियो जेब्ला दरजाखौ खुलिना नायो बेखौसो गुदलाब नुबावबाय दानिया बे मास्टारा प्रेयार रुम सिङाव हाबबोबाय हाबनानै बे मास्टारा आंखौ बुंदों प्रसेनजी आंबो मानसिसो आंखौ नों क्षमा खालाम जेब्ला बे मास्टारा आंखौ बेबायदि बुंबाय आंनि गिलिर मोनसे बजाया आंनिफ्राय स्र' थांबाय जों सानैजों जिरायनानै प्रार्थना खालामबाय गोसो सिङाव आघात जानायखौ क्षमा होनो थाखाय इसोरनि सहाय नांगौ सोरबाया नोंखौ थिर गावनाय बायदि आघात होनानै दङब्ला प्रभुनियाव प्रार्थना खालाम सोरबाया सोरखौबा थिर गावनाय बायदि आघात होदोंब्ला नोंथाङा बिनियाव थांनानै बुं आं नोंखौ बेबायदि आघात होबाय आंनि बे मावनाया जासै आंखौ नोङो क्षमा खालाम बेसो रियेल रिभाइभेलनि मोनसे स्पिरिट सासेया गुबुन सासेखौ क्षमा होनाय सासेया गुबुन सासेखौ अनखांफिननाय बेसो पबित्र आत्मानि मावनाय थार गोसो सोलायनायनि मावनाया बेसो गोसो इसिंनिफ्राय जानानै बाहेराव नुजानाय बेखायनो कल'सेनि 3:13 पौलआ बुंदों गावजों गाव सैज्लाय आरो नोंसोरनि सोरबाया सोरजोंबा जेंना दाय मावदोंब्ला निमाहा होज्लाय फोरबोआ जेरै नोंसोरनि दायखौ निमाहा होदों बेबायदिनो नोंसोरबो गावजों गाव निमाहा होज्लाय दिनैनि हराव सोरबा बेबायदि निमाहा होनो हायै गोरा गोसोखौ नोंनि जिबनाव लानानै दङब्ला बे निमाहा होनो हायै जिउआनो निमाहा होनो हायै गोसोआनो नोंनि पबित्र आत्मानि देरनांगौखौ आत्मायाव ग्रथ जानांगौखौ होबथानानै दोनगोन नोङो आत्मायाव बोलो गैयै जाबाय थागोन पेरालाइज जागोन नोङो आत्मायाव देरनो हानाय नङा
जाय मानसिनि जिबनाव पाप थायो पापनिफ्राय गोसो फाफिना बे मानसिनि जिबना पेरालाइज जानानै थायो मोदोमाव जेब्ला जोङो पेरालाइज जायो जों थाबायनो हाया जायो बेबायदिनो जिउआवबो सासे मानसिया पापनिफ्राय गोसो सोलायाब्ला पाप मावनायनिफ्राय गिदिंफिनाब्ला सोरखौबा आघात होनायखौ निमाहा लायाब्ला गोसो सोलायाब्ला जों जिबनाव पेरालाइज जानानै थायो आत्मिक जिबना जोंनिया देरनाय नङा बेखायनो जोङो सोरबाया सोरजोंबा आघात होलायदोंब्ला जों दिनैनि हराव निमाहा लानाय जुदि जोंनि आत्माया पबित्र आत्माया जोंनि जिउआ गेदेर गेदेर जालाङो गोख्रोंसिनसाव गोख्रों जायो लाइमोनफोर सोरबा दिनैसिमबो नोंथाङा गाज्रि हाबा मावनानै गोसो सोलायाखैब्ला दिनैनि हराव नोंथांनि लागै जोबथा चान्स दिनैनि हराव आङो जोबथा चान्स होबावनो सानदों मानोना लुबैनो बेनो बे समाव फैनाय सासेबो जाहाथे नरकआव थाङा सासेबो नरकआव थाङा बयबो जाहाथे जों सोरगो रायजोआव सहैयो इसोरनि गोसोनि हास्थायनाया बेनो जाहाथे मुलुगाव थानाय गासैबो परित्रानखौ मोनो दिनैनि हरनि समाव सोरबा लाइमोना सोरबा बेक्तिया इसोर हामजायै पाप मावनानै दङब्ला दिनैनि हराव नोंनि लागै जोबथा खाबुखौ होनाय जागोन मानोना जोंनि जिबना खफ' बायदिल' दानो दं दानो गैया इसोरनि गले गले बुंनायखौ मोननानै जोङो गोसो गोरा जानानै थायोब्ला इसोरा सेकेन्ड चान्स सोरबा बेक्तिनि जिबनाव इसोरा लाबोआ ज'ना नाबिनि जिबनाव इसोरा सेकेन्ड चान्स होदों बेयाव जिरायनानै थानाय सोरनिबा जिबनाव सेकेन्ड चान्स मोनाबो जानो हागौ दिनै हरानो नोंनि थाखाय मोजां खाबुआ दिनै हराव सोरबा बेक्तिया गोबां निराशाजों गोबां नखरनि झामेलाफोरजों गोबां भुगिनायजों नोंथाङा सैदोंब्ला गोबां धार दासिजों नोंथाङा थांदोंब्ला गोबां जुजिनायजों थांदोंब्ला आफा इसोरनि सहाय आंनो नांगौ होननानै बुंदोंब्ला जोंनि गोथार फिसाफोरनि गेजेरजों आं आशीर्बाद लानानै न'आव थांथारगोन होननानै सानदोंब्ला नोंथांनि लागैबो दिनैनि हराव बे खाबुखौ लादोनि जाहाथे आफा इसोरा बे रिभाइभेलनि गेजेरजों जोंनि जिबनाव जोंनि नखराव गेदेर आशीर्बादखौ लाबोयो अनजागोर ख्रिस्ट' लोगोफोर बाइबेला जोंखौ बुंदों नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ आंनो हो आङो बानस'गोन लाइमोनफोर बाइबेला जोंखौ बेबायदि बुंदों बेनिखायनो नोंसोरो इसोरनि बोलोगोरा आखाइनि सिङाव था नांगौ बोथोराव बियो नोंखौ फोजौगोन इसोरनि बोलोगोरा आखाइनि सिङाव जेब्लायबो था इसोरनि दैदेननायनि सिङाव था इसोरा जोंखौ समजों लोगोसे लुखांगोन समजों लोगोसे जोंखौ बियो बोर होगोन जोङो ग्रथ जागोन जोंखौ मुलुगनि मानसिया सिनायगोन मुलुगनि मानसिनि लागै जों बोर गोनां जागोन बिमा बिफाफोर आब्राहाम बादि सासे बिश्वासी बे मुलुगाव थानायखाय दिनै मुलुगनि मानसिफ्रा बोर मोनदों दिखिया जुलियाव थानाय जोंनि बिमा बिफाफ्राबो साफा साफा आब्राहाम मोन बायदि साफा साफा सारा मोन बायदि बोर गोनां बिमा बोर गोनां बिफा जायोब्ला जों बे ओनसोलाव इसोरनि आशीर्बादखौ लाबोनो हागोन जोबनायाव जिसुआ नुजाहोजानायनि 3:11 बे बाथ्राखौ बुंनानै थांदों आङो गोख्रैनो फैसिगौ आङो गोख्रैनो फैसिगोन नोंहा दंनायखौ नोङो मोजाङै लाखिदो अब्ला नोंनि देरहानायनि बान्थाखौ रावबो नोंनिफ्राय सेनो हानाय नङा जिसुआ बुंदों
आङो गोख्रैनो फैसिगौ। नोंनि दंनायखौ नोङो जि इसोरनिफ्राय बोर मोनबाय बे बोरखौ आवथायनानै लाखिदो। नंबां जाबाङाव गोसो दाहोसै, नंबां जाबाङाव गोसो होनानै इसोरनि उद्देश्यखौ मावनायनिफ्राय गोजान दाजासै। नोंनि मोननायखौ हमथानानै लाखिदो। इसोरा जोंनो जोंनि मावनाय बादि बियो जोंनो बान्थाखौ होसिगोन। अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर, दिनै हरनि समाव इसोरा जों बयनिबो जिबनाव आशीर्बाद लाबोनो इसोरा नेनानै दं। इसोरनि जिउआ जायजों रायज्लायदों, नों बेबायदिनो इसोरनि लिंनायखौ रेसपन्स होदो। सोरबाया गावनि धोरोमनिफ्राय गिदिंनानै धोरोमनिया जिउ खांनो इच्छा दङब्ला बे खाबुखौ लादो। सोरबाया प्रथमबो जिसुखौ आं परित्रानखौ नाजावनो इच्छा दं सानदोंब्ला दिनैनि हराव नों नाजाव। परित्रानखौ जों उन्दै समावनो नाजावनो हायो दै। उन्दै गथ'नि समावनो जों परित्रानखौ नाजावनानै जिउ खां, धार्मिकता जिउ खां। दिनै सोरबा प्रथमबार जिसुखौ आं नाजावनो इच्छा दङ, प्रथमबार परित्रानखौ आं मोननो लुबैदों, अनन्त सोरगो रायजोआव आं थानो लुबैदों, आंहा परित्राननि एसुरेन्स आं गैया, परित्राननि अभिगता आंनाव गैया, पाप निमाहानि आंहा अभिगता गैया। सोरबा दिनैसिमबो बे समसिमहालागै नों बे एक्सपिरियेन्सआ नोंनियाव गैयाब्ला दिनै नोंबो आङो नोंसोरखौ बे सिगाङाव दिनैनि हराव लिंहरजोबगोन। फै, जेब्ला आं लिंहरगोन नोंसोरो बे सिगाङाव फै। आङो मिउजिशियानखौ दा दामनो थिनगोन। जिसुनि उन उन थाबायबोना आरुन फिनलिया बे केसिअखौ जेब्ला दामनानै होगोन नोंथांमोनखौ आं निमन्त्रण खालामगोन। जोंनि जौस्राङाव इसोरनि मानसिफोर दङ, जोङो नोंथांमोननि थाखाय प्रार्थना खालामगोन। दिनैनि हरा नोंथांनि लागै बोर गोनां हर जाथों। सोरबाया समस्याजों बुंफबनानै, बेमार आजारजों बुंफबनानै गोबां सुखुनो गोनां धारफोर थानायबो जानो हागौ। सोरहाबा जोंनि बिसायफ्रा गोजानाव दङ, सिन्था जायो जोंनि बिसायफ्रा मा अबस्थायाव दङ। इसोरनियाव गथायनो इच्छा दङब्ला, इसोरनि राहाखौ मोननो नागिरदोंब्ला गुरै जानानै नोंथांमोनाबो फै। इसोरनि पबित्र आत्मानि बोरखौ लानानै आं इसोरनि खामानिखौ मावलांनो इच्छा दङ। सोरबा सानदोंब्ला नोंथांखौबो जों निमन्त्रण खालामगोन। केसिअ दामग्राया सफैबाय नामा? सोरबा बेबायदि दङब्लाबो जों नोंथांखौबो निमन्त्रण खालामगोन। सोरबा फरायसाया आङो दिनैनिफ्राय इसोरनि खामानिखौ फुल टाइम मावनो हायाब्लाबो आं जेसेबांसिमहालागै बे बुहुमाव थांनानै थागोन आं फोरबोनि थाखाय थांनानै थागोन। सोरबा व्यक्तिया इसोरनो गावनि जिबनखौ गथायनो सानोब्लाबो नोंथाङाखौबो जों निमन्त्रण खालामगोन। सोरबाया बुङोब्ला आङो फुल टाइम इसोरनि खामानि आं नांसिगोन, प्रभु नों आंनो लामाखौ खेवनानै होदो। सोरबा व्यक्तिया सानोब्ला नोंथांखौबो जों निमन्त्रण खालामगोन, नोंथाङाबो फै। इसोरा लामा दिन्थिनो हाग्रा इसोर। सोरगोआव गोबां धोन दं दै। इसोरनि ब्लेसिंसखौ जेब्ला जों मोनो इसोरा जोंखौ मदद खालामनो हायो। गासैबो मोजां बोरा सोरगोनिफ्रायसो फैयो। जाकबा बुंदों बेनिखायनो गासैबो मोजां बोरा सोरगोनिफ्रायसो फैयो। बे मोजां बोरखौ जोंनि जिबनाव लानानै आवगा। सोरबाया सोरनिबा हेंथायै गोरोन्थि मावलायनानै नांलाय खमलाय खालामनानै क्षमा होनो हायाखैब्ला दिनैनि हराव इसोरनि क्षमाखौ नोंसोरो बि। सासेया सासेजों क्षमा बिलाय। आफा इसोरनि जिउआ नोंसोरनो गोहो होगोन आरो नों सासे गोदान व्यक्ति जागोन।
दिनैनि हरा नोंथांनि जिबनाव true revival थार जिउ सिरिमानाया दिनै हरनि समाव नोंनि जिबनाव जायगा मोनथों नोंथाङा दिनैनिफ्राय बे थावनिनिफ्राय गाव गावनाव जेब्ला थांगोन गोदान स्पिरिट गोदान पवित्र आत्मानि बोलो गोदान इसोरनि जिउनि दैदेननायजों गाव गाव न'आव थांनो हाथों अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बे समाव जों बयबो खनसे गसंनि दे जों बयबो खनसे गसंनि आरो जोंनि खेसियाव दामग्राया दामगोन जिसुनि उन उन थाबायगोना आरुन फिनलिया जेब्ला बे खेसियावखौ दामनाय जागोन बे समाव आं नोंथांमोनखौ निमन्त्रण खालामगोन सिगाङाव फैनो नोंथाङा जेरैबायदि इसोरजों रायज्लायखादों बेबायदिनो सिगांथिं नोंथांनो आवगायबो जिसुआ जों बयखौबो लिंहरदों जिसुआ जोंखौ बयखौबो लिंहरदों जायफ्रा जिसुनि लिंनायखौ दिनैनि हराव खोनागोन नोंथांनि जिबनाव इसोरनि आशीर्बाद नांथागोन जायनो जेरैबायदि इसोरनि आशीर्बादखौ दिनैनि हराव मोननो लुबैदों नोंथांमोना दे सिगाङाव फै इसोरनि आशीर्बादखौ लादो इसोरनि आशीर्बादखौ गावनि जिबनाव हासिल खालामदो जायानो गोसो नोंथाङानो फैनो